रिमोट एरियायाव बड'लेण्ड ट्रफिखौ खुंनाय जादों बेनि उद्देश्यआ मा लाबोनायनि बेखौ माने उद्देश्यआथ' बिराद गिदिरथार आंखौ बेवहाय मोनसे दाख्लै जानानै थांनाय टुर्नामेन्टआव आंखौ आलासि हिसाबै लिंबोदोंमोन बेहाय बहुद खोथा आल'सना खालामनाय जादों बेवहाय माने चिरां बे एरियायाव मोनसे टिम खालामनानै बे टिमखौ आइ लिगसिम लांनायनि मोनसे सिन्था खालामदों सांग्राङा ओमफ्राय आंखौ बुंदों नों सहाय खालामबा जागोन होननानै आं बुंदों आंनि फालारफोरा टेकनिकेल सापर्ट बा जिखुनु माने सहायखौ मोननो हागोन किन्तु थाखा फैसाथ' गैया जाहैबाय आसा फुरुला किन्तु टेकनिकेल सापर्टखौ फुल होगोन आरोखि आरो दा बेनिखायनो गुवाहाटी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सजों रायज्लायनानै बड'लेण्ड ट्रफिखौ आं बे रिमोट एरियायाव लाबोदों जाहाथे गेलेफुनाय आरो जायफोर गेलेगोन गथ'फोर बिसोर जाहाथे माने एनकारेजमेन्ट मोनो आरो बेजों लोगोसे माने सेलिब्रिटि सासे लाबोनो नागिरदों बायसुमतिया बेजों अलरेडि रायज्लायगासिनो दं आङो आरो दा 27 माने 27 तारिखनि परे बियो खबर हरगोन फैगोन ना फैया आरो निश्चितभावे फैनो हागौ आं बुंदों ट्राइबेल एरिया बियो रिमोट एरिया नोंथां फैयोबा बिराद एनकारेजमेन्ट जागोन गतिके बिसोर खोथा होदों आरो रेंकिं हिसाबै नायोबा बबे क्लाबा दा बर्तमान टप लेभेलाव दं बे जायफोरा बड'लेण्ड ट्रफि गेलेयो जोंनि आसामाव औ रेंकिं हिसाबैथ' इउनाइटेड नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआथ' रेंकिं हिसाबै मोजाङैनो खिन्थु लाजङाबो मोजां दाथ' इउनाइटेड एफसिखौनो जौसिन होननानै बुंजायो लाजङाबो मोजां ओमफ्राय एआरसि बे माबाया आसाम राइफल आसाम रेजिमेन्टेल माने शिलंनि बिसोरबो मोजां गाज्रि नङा बिसोरनाबो मोजां थेंक इउ 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जेडि उइलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जेडि उइलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957771726 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।